खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरो आंनि खान्थाल मादा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय दानो नोंथांमोननो आङो जि सिनारिफोरखौ देखायदों नै नायनानै लादो नोंथांमोना आङो दानो शिलंआव दंफैयो दानो नैबे जों शिलंआव फैनायनि मेन कारनानो जाहैबाय जोंहा गस्पेल भिडिअ बानायनो थाखाय जों फैदोंमोन नाथायबा नै बोथोरा ओरैबायदि थान्दा जोमैया नै माबायदि बिरबोयो ओमफ्राय आरो जोंनियावथ' ओरैबायदि गरम दाबायदियाव बिखुं बेदलाबलायनाय खिन्थु बेयाव जानुवारि आरो ओरैबायदि नै जोमैया माबायदि बिरबोयो नायदो नोंथांमोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां सिनारि बिथांमोना बेवहाय ओरैबायदि आबादफोर मावो बुंनांगोन बिथांमोनखौ बोर गोनां होननानै इसोरनि बोर गोनां होननानै नायदो ओरैबायदि आबाद मावो ओमफ्राय ओरैबायदि मोजां जाखायो आरो बिसिनि आबादफोरा नायनानै गारियावहाय आयनाखौ खालामबायदि नै जोमैया नै माबायदि फैदों नै नै जोमैया नै माबायदि फैदों नै एकदम सोरगो बायदि जायगायाव थानो मोनदोंलै बिसोरो बेखौनो जों माबायावहाय हायेन ओरैबायदि गुसु नै मार्चनि 24 थारिख ओमफ्राय जोंनियाव जानुवारियाव जेरैबायदि गुसु बिनिबो बाब गुसुसिनबाव बे जायगाया नोंथाङा नैबे जायगाखौ नुदों बेसेबां गुवार बिनि बिसय माबाफोर मिथिगौ नामा बिनि बिसयथ' आंनि मिथिनाय बायदि बुंनो सानबाय बे जायगाया शिलं लाइटलुम होनना बुङो आरो माने शिलं हिसाबै बुङोब्लाथ' पपुलेसन हिसाबै खमखा खिन्थु नैबे आरो भिलेज एरिया होनना बुङो बेखौ सिटिया बैथिं थाबाय माने बे भिलेज एरिया जोबोद खम आरो हाउस हल्डफ्रा ओमफ्राय बिदिनो बिथांमोना जिउ माने सोलिगासिनो दङ जिउ खुंगासिनो दङ नायोब्ला नुगोन नै नोंथांमोना माने न'खरा गोजान गोजान आरो खिन्थु बिराद माने डिसिप्लिन मेनटेन खालामो खिन्थु जोंनि बे हायेन एरियानिफोर बायदि बिसोरो खेथि खालामनो हाया माइ आबाद आच्चा सार बेवहाय शुटिं खालामदों होनना खोनादोंमोन बे नंगौना बे बलिउड फिल्मनि रकस्टार होननाया बेयावनो शुटिं जादों आरो पपुलार बिराद माने मानसिफ्रा लाइक खालामदों आरो बहुत भिउस जाबाय बेबायदि आरो जों दा बे जायगा जिङावनो फैदों बेखौ लाया जोङो बेलेग जायगाखौ लागोन मोजां मोजां ओमफ्राय मा जायगा होनदोंमोन बे जायगायाथ' बियो लाइटलुम माने खाथियाव आरो लाइटलुम बे मोनसे भिउ पइन्ट दंना दायो लाइटलुम भिउ पइन्ट दे थेंक इउ सार अके वेलकाम नै लोगोफोर नायनानै लादो नै ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइ दङ ओमफ्राय बे अन्थाइनि गेजेर गेजेरावनो बिसोरो गोबां गोरान खेथिफोरखौ खालामो बिथांमोना ओरैबायदि साफा खालामनानै दोनो बथल प्लास्टिक बेबायदि मोनसेबो दोना ओरैबायदि क्लिन दोनो ओमफ्रायो बिथांमोननि जायगायाव गोजान गोजान जायगानि टुरिस्टफोर फैयो ओमफ्राय बिसोरो बै टुरिस्टफोरखौ मोजां बेबहार खालामो बिनिखायनो बिथांमोननि जायगाफोरा बिराद डेभेलप नै जोङो दानो दिनैनि शुटआ बेखिनियाव दोनथ'बाय ओमफ्राय आरो जोङो दानो जोङो लड्जआव थांसिगोन ओमफ्राय बेयाव जोङो हरसे थानानै गाबोन आरो नेक्स्ट लकेसनाव थांनानै जों माखासे शुटफोरखौ लासिगोन बेखौहायो गाबोन नोंथांमोननो आङो देखायनो सानबाय गाबोननि समनिफ्राय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्रायो जोंनि मिउजिक डाइरेक्टर आरो माखासे दैदेनगिरिफोर बिथांमोननियावहाय आं गाबोनहाय फंनैसो माबा लकेसनफोरखौ सोंनानै नोंथांमोननो फोरमायहरनानै होसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ